अखायानो अखा लोगोफोर ओरैबायदि अखा माने ना अबावबा थांनो हायो ना मायोबा माबा दाउआबो आं भिडिअ बानायबासो अखायानो अखा लोगोफोर ना अबावबा थांनो हायो ना मायोबा मावनो हायो ओरैबायदि अखा हागासिनो नै न'निफ्रायनो ओंखारनो हायाखै आरोना नोंथांमोनथिंजा अखा हादोंना हायाखै जोंथिंजा बिराद अखा आरोना लोगोफोर सि जोम खबलायनासो जना दङ आं नै अखा हानायखाय एसे गोजांज्रिउ मोनदो आरोना ओंखायनो जि जोमलायनासो जनानै दंगासिनो आं अखा हानायखौनो नायगासिनो जेरावबो थांनोबो हाला जेबो मावनोबो हाला नालाय माथो खालामनो उपाय गैया आयौ ओरैबायदि अखा सिजानाबो जेबो मावनो हाया दा एसेयावनो एसे सिजाबाथाय आंहा गगा मोननाय गुजुनाय जानो नागिरलाबायथारो ओंखायनो अखाखौनो गारनायखौनो नेगासिनो आङो मा खालामबावनो उपाय गैया नोंथांमोनथिं हे प्रभु दाउआलाय माबा आं भिडिअ बानायबावनाय जि दावरावहाय नोंथांमोननिथिं सोरनिथिंजा अखा हादों लोगोफोर जोंथिंजाथ' दा बुंसै फुंनिफ्रायनो एकदमबारे तामाम अखा फुङावनो नै आं जिरायना दंगासिनो मोखांबो सुवाखै ओरैनो जिरायना दंगासिनो नै मैया बाजाराव थांनानै बाजाराव थांनायाव एसे देलायलांनाय माबा फोननायफोरखौनो हुगारनो मोनाखै दाबो मोखांखौनो सुवाखै नालाय नायलांदो होमबा नोंथांमोना ब्लगखौ जोबजासिम आं मा हान्थि होला खोमाहाय आंखौ नायलांदो होमबा नोंथांमोना आं मा देखायलांनो हायो दिनैनि ब्लगाव बा दिनैनि ब्लगनि गेजेरजों अखाथ' हागासिनो नायनोसै मा देखायलांनो हायो एसेबाबो आङो भिडिअ लानानै दोनगोन नायलांबाय थादो नोंसोरखौ दावरावनो आं भिडिअ लाबासो जि गिसिबो इसर जायगा माखायानो लाजाला आरोना लोगोफोर ओरैबायदि लेथ्रा जाजोब्बाय मोसौआबो एकदमबारे एसे अखा हाबाथाय दा बारियावबो खाहैनो हाया मानो हाया गलियावनो दोनबाय थानांगौ थालिदा आसे नैहाय लोगोफोर अखा बोथोराव अबेयाव मा लायबावनो मा संबावनो दायो आङो नै बे थालिर आखासे दाखालिनो बायनानै लाबोनायमोन आरोना इखौनो आलुजों लगायनानै संनिसै सानबाय आरोना लोगोफोर इखौनो संनिसै ना मुनु थालिर आलु नै मुनुआ एकदम थालिरखौ हानो थाखाय रेडि जाबायानो ना मुनु थालिर लेमनिसै मुनु दे नै लोगोफोर थालिर ओंख्रिया मोनबाय आरोना आंना एकदमबारे दुन्दियाबो हरखाबाय भिडिअखौ बोरैबा नुदों नै मबाइलाव बोरैबा नुदों एसे टेस्टि जाबाय आरोना साखि नायखांबाय आङो मुनुआबो नेगासिनो नै जानो ना मुनु थालिर ओंख्रि गोथाव मोनो मुनुआ ना मुनु मोनबाय ओमफ्राय नै दायो जोङो मुनुजों आंजों जागासिनो दङ आरोना ना मुनु Yes, go. जा दिनै जेबो गैथाराहाय लोगोफोर एकदमबारे अखा बोथोर थालिर आलुजोंनो जानोसै आरोना दा हराव माबा मोनसे गोथाव जालायसिगोन दे नाय लोगोफोर माबायदि सेलायलायगासिनो सानैबो मलम फोननो नैयाव आंहानि आथिङाव नखय इखौ दांनो होआखै माने मुनुखौ दांनो होआखै मलम ओमफ्राय सेलायगासिनो नायलाय सर मायदि बुदैनो इयाव लगायना होगोन इयाव दे गथ' मानसिया मलम दाङालै मुनु मानो इदि सेसलै आखाइखौ सुना नायनांसिगोन दायो बिराद अस्थादसोमोनलै दे आंबो लगायनांगोन ना भगबान मारैहाय इसोरलाय बियान सनियाव लाय अबे मलमालाय लाबो हर बुजा हर नांला जुब्बाय बुरै सेलायलायदो गस्लायाव नांला जुब्बाय गो आंखौ नुलायखै दे हो नोङो रोङा गारानो नो आं माथा गुदुं जाजोब्बाय दे इसोरनि मलम सेलायलायनायखौ नै दे रुगाव आखाया मोजां सुना हैदो दा ओइ हामा
देलाय मोजाङै फोन नोंबो माबा जल्दि फोन लगाव दे लगाव दिसु नै इखो आसानखौ मैया बायना होदों आङो आसान गानबा समायगोन होननानै गावहाबो इखौनो फसायखादों मैया नाङा इखो इयो मोखाङाव हुब्लिबाय थायो सगाव मैया लांफादोंमोन नालाय आङो गोला जुबो मोखाङा आंहासो आखाइखौ एकदम सिखिमिखौ हरोना इयो हुब्लि हरबाय थायो आखाइखौनो ललथायानो गस्लायावसो हुगारबाय एलाय आंनि गस्लायाव सुगारबावलायगोन इयो ना दुस्थु जाबाय इयो मानसिया बया दुस्थ' जाबाय गथ'आ अननाय मोनबाय दंथ' अयथासार दुस्थ' जालांदों मायाव दाङैदो आंहानि दख'नायाव हुगारिदों दं मारे ओइ तू मार নহয় आबुर হয় आबैनिसो नो मारे आबुर নহয় itu मार হয় आबुर নহয় कत itu मार है तूने itu मोर गामसा itu दे दसे उन्दु ओइ मुनु गाखो बिसनायाव इ बिसनाया मोजाङै बुवाखै टसक ससक बोखारजोबनानै दोनदो हारावराव नैयाव उन्दुहाय आङो नैयाव फै जा मुनु नैयाव इयावनो दं सांग होरो आं नागिरनि ओरै फै नै जोंहा मुनुनि आसुगुरा जि गोलाव जानानै दङ इसर हानानै होनि र' अबे नेल काटारा थां नों हानो रोङा दै नों हानाङा दे गाखो बिसनायाव गाखोनाय फारनैनियाबो हाना हो आगसिनियाबो आगदानियाबो आं बारा हानो रोंलायलाङाहाय आंनिखौनोबा बांद्राय मोजाङै हाना लानो रोङा आङो हौवायासो हाना होयो जारलासो मा टस सुलायनांगौहाय आसुगुर हानायावनोलाय खाफ्लांजाबा बया गाबगोन गाबनोल' नोंखौ मोखां नायखानाय नङा इयो होखागोन बुनाया बुलुथा हाखांबा फैदे मोनो नैयाव प्रभु मानो ओरै एसे डिस्टार्ब भगबाननि दाउ मानैसोआ बोरैबा मोजां नुगोनब्रा एसे स्रां नुनायखौ नायदो आङो जारलाहाय आइ गोलैबाय ओमफ्राय लोगोफोर उन्दुबाय बिराद गोबाव ना मुनु सानैबो दा सिखारनानै नै आपेल एसे जाना लानो नागिरदों ओमफ्राय आरो नै दा मोनाबिलि जाखानोसै संनो जालायसिगोन मोनाबिलिनि जि बुरजा आमलाय लाबोदों जोंहा नै बायनानै मा खालामगोनथाय आमलाय रोसि सोमगोन ना मागोनसो ना आसारसो बानायनो लाबोदों आयासो मिथिगौ जाबाय थादे मुनु ओमफ्राय नै लोगोफोर मायो लाइ मैगं गोरलैथार आरोना नै सिफ्लेनानै गोथाङै जाग्रा बायदिसो नुबाय आं लाइखौ बेखौ लाबोदों आरोना दासो लाबोदों बाबाया ओमफ्राय नैबे नाजों संनांगौनो दानिथ' सानजौफुआव जेबो मोजां ओंख्रि संनाय जायासै नालाय थालिरजों आलुसोमोन नालाय ओंखायनो दा नैबे नाजों लाइखौजों संनांसिगौ जाहैबाय आरोना दा हराव सायनानै सुना दोनखाबाय ओमफ्राय लोगोफोर आंनाथ' दिनै भिडिअ लानाया बांद्राय मोजां जायासै खोमा आरोना जाबाबो जायाबाबो मिथिला एडिटिं खालामनानै होनोसै आङो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौबो आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोन बयखौबो थाबैनो लोगो हमनो नाजागोन ओमफ्राय दिनै आं बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना बाय बाय लोगोफोर